नै बे बिफांखौ नुनानै आङो बैसागो गोसोखांबाय आरोना लोगोफोर मोदोमनाय मोनफैलायबाय आङो बे मोखोना बिफांखौ नुनानैनो जोंनिथिं मोखोना होनो आरोना सोरनिथिंबा आलदाबो होनो जानांगौ ओमफ्राय बैसागोखौबो गोसोखांबाय नङा होमबा नोंथांमोना मिथिखागौ बे बिफाङा मायाव बाहायो ओमफ्राय जोंना नै लोगोफोर एसे माथावरि खोहोदों आरोना गोबाव जाबायमोन फख्रियाबो लेथ्रा जाबायमोन बेखायनो एसे फख्रिबो फोसाबहोदों आरो थ' मावगिरि बिथांमोना मावगासिनो रावबो गैयाबाबो फनजोंनो मावहरनाय जाबाय आरोना बेसोराबो सा गैया दै गैया बिगोमाबो गैया माबो गैया होननानै मालाय गावसोरनो एखे नायै हयै आराम फ्राद मावनानै होथारबाय आरोना लोगोफोर माथो खालामनो गावसोरनो दायथ' लानानै मावनानै होजोब्बाय स्रांनो मोजाङानो जादों ओमफ्राय नै बिथिंनिखौ आंनो खोन्थाहरदोंमोन आरोना बिसिबां दोन माबा होननानै ओमफ्राय माने आन्दाजबो मोनासैमोन नालाय आङो एसे फिसाद्राय जाबाय आरो ओमफ्राय नै बिथिंना माने गावसोरनो हगारनानै होबोदों आरोना नोंसोरनि सुबिदा बायदिनो मावथारदोहाय एसे मोजांल' नुथारथोंसै बिदि होननानै एसे खय खथेबोमोन नालाय बेखायनो एखे बिगोमा गैयिनि गैयि मोजां मावनानै होखाबाय आरोना लोगोफोर बेसोराबो मिथिखागौ बिगोमाखौ मोनखाया थाखाया नालाय बेखायनो मालाय गावसोरनो मावनानै होथारबाय आरो बेसोराबो ओमफ्राय थांबा मा बैसागोआव थैया थाङा थाङोबा आधा बथल लोंहैनोसै लोगोफोर बिथांमोनखौ आरोना बिथांमोनखौ आधा बथल होनानै बुरखायहैब्लानोसै दा साहाबो गैया माबो गैया रानथाब फोनथाब मावनानै होबाय नालाय ना होमबा लोगोफोर आं मोजांखौनो मोनदों नोलोफ्राबो बिदिनो नोलो थाबाथाय एसे जेबो खालामथाराबा बे नोलोआ जाखांफिनबाय थायो आरोना आगोलाय साफा जाबायमोन दासो बे बोसोरब्रै बोसोरबायाव जेबो खालामनाय जाथाराखै बेखायनो नोलोआबो जाखांफिनबाय आरो बे आंनि बिजनिनि आइनि बेखौबो आरो आंनि भाराथियाव हरलायबाय आरो नै नोंसिना बिबार बिराद बारदों होननानै थ' बेखौबो दोनलायबाय आरोना आङो बुरजा बारथारदों ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि ओमफ्राय दाख्लैयो माने बाबाया गाहायाव दाखोरफोर गारहरबाय थायो खोमा आरोना एखमबा एसे जाखोन्दा जुखोन्दा माबा माबिफोर दाख्लै थालिर बिगुर गारहरदोंमोन आरो ओमफ्राय मेदामा जि गोसा गोसा होननानै बुंनायखाय ओमफ्राय आङो बिदि होथेबजोब्बाय आरोना ओमफ्राय मानो होनबा बोरैबा मोनोना लोगोफोर मालायनाव दाखोर गारहरबा गाहायनिफ्राय एसेबाबो बिदिनो जाखायो ओमफ्राय आं बेखायनो होथेजोबथारबाय नै दिनै खेबले खेबले बुंबाय थागोन ओमफ्राय आं बोरायखौबो होनदों नेटबो लाबोबावदो गथ' मानसि मालाबा आरो गारहरबावगोन गाज्रि मोनलायनाय जायो होननानै नायसै बोराया लाबोनानै होफैयोना होफैया आरोना आंना बिबारफोराबो एसे बारगाहां जाबाय गैलानो आरोना ओमफ्राय जि गरम जाबाय लोगोफोर जोंनिथिं आरो दिनै सान्दुङानो गैया ओमफ्राय दिनै नै खान्थाल ओंख्रि लोगोफोर फार्स्ट टाइम गामियाव थाबाथ' बेखौ नायानो ओंख्रि होनानै जाहां जायाहां आरोना थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर थ' बाय बाय थेंक इउ स' माच